खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। गिबियावनो बर' हारिनि गेजेराव थामनेलाव थानाय बायदि सावरायगोन। रायजो राजाफ्रा गावनि बेसेन गोसा समखौ 5 मिनिट टाइम होनानै खोनासंलाङोबा आंनि गोसो गोरबोआव गोजोननाय मोनगोन। मानो होनोब्ला बर' हारिनि गेजेराव न'खर गारनानै गुबुन गुबुन जायगायाव थांनो गोनां जादों। गावनि गथ' गथायफ्रा आलाय सिलाय थानो गोनां जादों। सोरनि थाखाय? जोंनि बर' हारिनि डेन्जार मोननै हान्जायाबो डेन्जार। इउपिपिएल हान्जायाबो डेन्जार, बिपिएफ हान्जायाबो डेन्जार। दा बेनि सायाव सावरायगोन। रायजो राजाफ्रा खोनासंलांदो। बे समाव आं सावरायगोन रायजो राजाफोरजों डेन्जार मा बुस्थुआ डेन्जार। इउपिपिएल हान्जायाबो डेन्जार, बिपिएफ हान्जायाबो डेन्जार। दा बेनि सायाव रायजो राजाफ्रा जोबजासिम खोनासंबासो बुजिगोन। दा बेखौनो आं बुंगोन। जोंनि बर' हारिनि गेजेराव सोरांबानो न'खर गारनानै गुबुन गुबुन हादोराव बा गुबुन गुबुन जायगायाव खामानि मावनो थाखाय न'खरखौ गारना थांनो गोनां जायो। मानि थाखाय? गथ'फ्रा आलाय सिलाय बेमार सेमार जाबाबो बिमा बिफाखौ नांगौ। बिमा बिफाफोरखौ खाथियाव नांगौ सानबाबो मोना। मानो मोना? दिनै दाहार ब्रुं ब्रुं जाजोब्बाय। जेरैबो आसा खालामदोंमोन ओरैबो फेलें जाजोब्बाय। सोर फेलें खालामदों? दा जों मोननै सरकारखौ जों सावरायनांगोन। बर'फोरनि दिनै गथ' गथायफोरखौ न'आव दोननानै गुबुन गुबुन जायगायाव हाजिरा मावनो खारनो गोनां जादों। सोरबाया दिनै बेलेग लामाजोंसो सोरखौबा बुंनो गोनां जादों। दा जों नैबेखौ थोंजोङै सावरायोबा मा बुंनांगोन जोङो? जायफोरनि दिनै गथ' गथायफ्रा दुखु दाहा लानांदों, जायफ्रा दिनै गोदाव सोराव न'खरखौ आलाय सिलाय खालायनानै गुबुन गुबुन जायगायाव खामानि मावनानै थाहैनो गोनां जादों, बिथांमोननि सायाव जों नैबेखौसो बुंनांगोन। गिबियावनो आं बुंगोन, जोंनि मोनसे सरकारा जाहैबाय खोनासंगोर सरकार। मोनसेया बुङो रायजो राजाफोरखौ आंनिखौ खोनासंगोर जाम्बाफोर। आरो पार्टि मोनसेया बुङो बेसेबांबा बुंस'हायै जोंनि बे सरकारा बेसेबांबा गिदिरखा, जोंनि बर' हारिया रावबो मावलायनांला, बेसेबांबा गिदिर, बुंस'हायै गिदिर। दा जों नै बिदि बुंलायनानैनो दिनै बर'फ्रा न'खरा थेर बेथेर जाजोब्बाय। दिनै मोनसे पार्टिया बुङो, सोरबा रायजो राजाफ्रा माबा मोनसे बुंनो थाङोबा मा होनो बिपिएफ सरकारा, रायजो राजाफ्रा माबा मोनसे खोथा बुंनो थाङोब्ला बिपिएफनि दैदेनगिरि हाग्रामा सारा मा बुङो? खोनासंगोर आंनिखौ। रायजो राजाफोरनिखौ खोनासङालासिनो गावनिखौसो खोनासंगोरनो थोनो। माब्रै थोनो? नै 500 थाखा लां बा 1000 लां, आङो थांगासिनो दं, मोजां मावनानै जा, दाउ अमा फि, जुमाय संनानै दोन, मोजां खामानि माव हौवा हिन्जाव, आं साननैसो उनाव आलासि जाहैगासिनो दं। हाग्रामाया नैबे खोथाखौ बुङोमोन। बयबो थाङो, बयबो 500निफ्राय 5000सिम सोरबा हौवा हिन्जावफ्रा थाङोबा, आरो सोरबा बेमार सेमार नायनो थाखाय, सोरबाया केसनो उमुक उमुक बायदिनानो, बेबायदि थासारिखौ हाग्रामानि खाथियाव गावबा गाव थांनानै बिनानै लायोमोन। जायफ्रा ओरैनो संख्रि बानलु जानो लायो बेफोरखौ मा बुङो? सोरबाया आंहा ओरैबायदि नांगौ होनना बुंबा हाग्रामाया मा बुङो? आंनिखौ खोनासंगोर जाम्बाफोर, खोनासं जाम्बाफोर, आं थाखा लायगासिनो दं गुबुन हादराव, नोंसोर आंनाव फैबाय था। बे सिफियाव दांनानै 500 मोनो, 1000 मोनो, 5000 मोनो, 10000 मोनो, बेखौ आन्दासै हरसिगोन। आङो साननैसोनि उनाव जुमाय लोंनो थांगासिनो दं, मोजां दाउ अमा फि, खामानि सामानि मावनानै गथ' गथायफोरखौ मोजाङै नाय। नैबे सोदोबखौ बुङो हाग्रामाया। नाथाय दानि बे सरकारा बुंस'हायै बेसेबांबा गिदिर बे एकर्डआ। सोरबा थाङोबा माबा मोनसे बुंनो थाङोबा दानि बे सरकारा मा बुङो? बेसेबांबा गिदिरखा, जोंनि बे एकर्डआनो बेसेबांबा गिदिर। रायजो राजाफ्रा माबा मोनसे खोथा बुंनो थाङोब्ला बेसेबांबा गिदिर, साननैसो र' नेथ'। बेबायदि आसायावनो दिनै माखासे दैदेनगिरिफ्रा जोंना राकेश ब्रह्मनो, सोरबा फेरेंगा सारनो, इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरिफ्रा मा बुङो? हिन्जावफोरनि गुट बबेबा 10 जनजों 12 जनजों 20 जनजों मोनसे हान्जा। बे हान्जाया जाहैबाय गावबा गाव नाम दं।
सोरबाया सेल्फ हेल्प ग्रुप, सोरबाया 10 जनिया मोनसे ग्रुप। बेबायदिखौ मा खालायो, उमुक थारिखखालि मिथिं दं, नोंसोर गामियाव मोनबैसे महिलाफोरनि कमिटि दं, फैजोब। दा हिन्जावफ्रा हाखु दाखु कमिटिखौ बानायनोसै, बानायनानै मिथिङावथ' खोनालांसिगोन, सुख'लायनाङा 2 लाख मोनगोन। बै समाव BPF सरकारनि समाव नोंसोरो 20,000 10,000ल' मोनदों। एबार जोंनि सरकाराव 10 जन 20 जन बा साबा जिखुनु जाया मोनसे गुटआव जोङो 2 लाख होगोन, नोंसोर सुख'लायनाङा। दा बे बर' हिन्जावफ्रा ओरैबायदि आसा, साबाल' ग्रुपआ। दा बे 2 लाखआथ' साबा मानसिजों बेसेबां गोलैगोन? नैबे आसायावनो खामानिबो मावला, माबो मावला, मिथिं दावथिं खोनासंनानै बे आसायावनो सोरनावबा दाहार लासिगोनलाय, माबा मोनसे फाननानै मिथिं दावथिङाव फैसिगोनलाय। दा हौवाफ्राथ' जेबो मावला, जुमाय लोंलाबायनानै थासिगोन मासिगोन, जेबो दाउ अमाबो फिला, जेबो फिला। दा हिन्जावफ्रा नै दिनैबो मिथिंनो, गाबोनबो मिथिंनो, दिनै बुंसिगोनलाय नोंसिना गाबोन डकुमेन्टस लाबो, गाबोन उमुक जायगायाव मिथिं दं। दा बे महिलाफ्रा मा खालायो, दाहार लालाबायनानै बे मिथिङाव थांसिगोनलाय, लेखा हैसिगोनलाय, दिनैबो लेखा गाबोनबो लेखा। दा बे आसायावनो मा खालायो, सोरनावबा दाहार लासिगोन। दा दाहाराथ' ब्रुं ब्रुं जाबाय। दाना हनै 2 लाखनो मानो बे आसायावनो दाहारानो बुंस' हाला। दा गथ' गथायखौ फोरोंनो थाखाय मा जाहैबाय, दाहार लानानै गथ'फोरखौ फोरोंनो गोनां जाहैबाय। दा दाहाराथ' ब्रुं ब्रुं जाबाय। दा हौवाखौथ' रायनो हाला। जायफोर दिनै हिन्जावफ्रा मिथिङाव थांबाय, गाबोनबो मिथिं, दिनैबो मिथिं, खुनु दिन बर' हिन्जावफ्रा टाउन सहर नाय रेकर्ड गैयामोन। बे सरकारनि माखासे बुंनाय रावफोरनि खोथाखौ लानानैसो बर' हिन्जावफ्रा टाउन सहर नुबाय। गाबोन बुंगोन बेंकआव लेखा जमा हैनांगौ, समफोर बुंगोन बै MLA नो जमा हैनांगौ, समफोर बुंगोन MCLA नो जमा हैनांगौ। बेबायदियावनो बर'फोरनि न'खरा दंस' जादों। दा जों सोरखौ बुंदों? जायफोर न'खर गारनानै गुबुन गुबुन जायगायाव खामानि मावनो थांबाय, सोरबाया माखासे खोथा बुंबाय, सोरबा हौवाफ्रा लोंला जाला हिन्जावखौ बदाम होलाबायबाय। दा नैबेबायदियाव मा जाबाय, सोरबाया हिन्जावा न'खरनि गथ' गथायखौ फोरोंनो थाखाय बा दाहारखौ सुख'नो थाखाय गुबुन गुबुन जायगायाव थांबाय। हौवाया मानना खिथाबाय, आंनि हिन्जावा आंखौ गारना खारबाय लोंनायनि निसानि खबाव। दा जोंनि बर'फोरनि गेजेराव नैबिदिखौ जों नुगासिनो दं। दा जों नैखौ बुंनांगोन, गुबुन गुबुन जायगाफ्राव जों दा नुगासिनो दं, हाजिरा मावनानै गथ' गथायखौ फोरोंहरदों, दाहारफोरखौ सुख'दों, जों नैबेखौ नुदों। दा नैबेखौ बर'फोरनि गेजेराव दुखुनांथाव। भुला सोरनि? रायजो राजाफ्रा बिजिरनानै नायोब्ला सरकारनि सायाव भुल दं। जायफोर बै समाव हौवा हिन्जाव ग्रोम ग्रोम दाउ अमा फिसिनानै मैगं थाइगं गायनानै एसेबाबो आबाद मावनानै न'खरा सोलिनो हानाय जादोंमोन। दाथ' खामानिबो मावला, आबादबो मावला, जेबो मावला, खालि मिथिंनो, खालि गुटनि मिथिंनो, उमुगाव थांनांगौनो, लेखा जमा हैनांगौनो, गाबोन हाबगोननो, समफोर मोनगोननो। बेबायदि आसायावनो मालाबा बङाइगावनो, मालाबा क'क्राझारनो, मालाबा गुवाहाटीनो, मालाबा गाव गावनि MLA नि, मालाबा MCLA नाव लेखा जमा हैनाय। अब्ला फैसा नाङा नामा? सोरबा बिथोर हाजोनि माखासे गुटनि हिन्जावफ्रा क'क्राझार टाउनसिम फैनो थाखाय गारि भारा नाङा नामा? दा नैबे खोथाखौ बुङोब्ला गुबुन गुबुनफ्रा लाजिनो हागौ। नाथाय सोरबा न'खर गारनानै गुबुन गुबुन जायगायाव खामानि मावनो थांग्राफोरनि गोरोन्थि नङा, बे सरकारनि गोरोन्थि होनना बुंनांगोन। बै समाव हाग्रामानि थोननायाव जों गामियाव फैगोननो, हाग्रामाया जुमाय लोंलांगोननो, जुमायबो संनानै दोनोमोन, दाउ अमाबो फियोमोन, मैगं थाइगंबो गायोमोन। हाग्रामाया गावनो बेराय बेराय सोरनिबा सोरनिबा न'आव आलुबो बुरनो मोन्दों। सोरनिबा सोरनिबा न'आव हाबोबा दाउ अमाखौ ओरैनो मोनबोयोमोन। दाथ' जोंनि बर'फोरनि न'खराव फ्राय बाहागावनो बर' हिन्जावफ्रा दाउ अमा फिला, आरो हौवाफ्राथ' मा खालायबाय, हिन्जावफोरनि आसायावनो 2 लाख मोनगोननो, 3 लाख मोनगोननो गुटआव रानोब्लाथ' सासेयाव 30,000 20,000 गोलैगोन। बे आसायावनो हौवाफ्रा लोंलाबायनानै थासिगोन, आरो हिन्जावाबो जाहाथा बेरायलाबायनानै मोनाबोसिगोन। नांलाय खमलाय मालाबा आरो हिन्जावा सोरनिबा न'आव आलासि जाबोसिगोन, हौवाया मानो आलासि जाबोदों, मानो बिदि जादों,
आरो सोरबा मालाबा समाव गुबुन हारसा हौवाफोरजों दोनबोजासिगोन, सोरबा हारसा हौवा ड्राइभारफोरजों दोनबोजासिगोन। दिनै रायलायदाव गाबोन रायलायदाव, दा बै दोनबोग्राखौ हमसिगोन, नों बेखौ गोसोथोयो बेजों थां, नांलाय खमलाय बिदिनो माखासे जेंनाफ्रा जासिगोन। जों नैबेखौसो नुदों आरो दा बेखौनो आं खावलायो, जोंनि सरकारनि सायाव गोरोन्थिखौ रायजो राजाया दं गैया बिजिरनानै नायबा नुगोन। सरकारनि मोनसे आसायाव हिनजावफ्रा दाहार लाबाय, दाहार सुख'नो हायिनि थाखाय दिनै गुबुन गुबुन जायगायाव खारनो गोनां जाबाय। हाग्रामाया रायजो राजाखौ बुङो आंनिखौ खोनासं जाम्बाफोर। आरो नैबे सरकारा जाहैबाय, जोंनि सरकारा बेसेबांबा गिदिर एकर्डखौ लाबोदों साननैसो नेथ'। बे साननैसो नेथ'आवनो दाहार ब्रुं ब्रुं जानानै दिनै बर'फोरनि न'खरा थेर बेथेर जानानै गुबुन गुबुन जायगायाव खारनो गोनां जाबाय। गथ' गथायफ्रा गोदाव सोराव जाया लोङा थानो गोनां जाबाय। दा नैबेखौसो आंनि बे चेनेलाव आं बुंदों, नाथाय आंनि बुंनाया जानांगौ बे नङा। रायजो राजाफ्रा अबे नंगौ अबे नङा बेखौ आंनिसिम फोरमायहरोब्ला कमेन्टनि गेजेरजों आंनि गोरोन्थिफोरखौ जुदि गोरोन्थि नुदोंब्ला जाहाथे आंखौ निमाहा होयो, बयनिसिमबो आसा खालामो।